गरमा गरम सा लोंनानै मोजां मोनबाय दिनै बेरेफुंजानि गरमा गरम सा एकदम पियर गाइखेर मोसौ गाय बुरिनि पियर गाइखेर मस्त मोजां नांबाय दिनै बेरेफुंजानि ओरैनोबा फुङाव सा लोङा माने आं बेलेग जायगा दाबसे जायगायाव थांनो दं आरो होनबा थांनोसै आंजों लोगोसे नोंसोरबो थौफादो गारिखौ स्टार्ट होबाय होनानै ओमफ्राय दावबायनो थांनोसै मोनसे जायगायाव मार मोजां जोंना खामानिया बिदिसिनि लामाया मा रखम जायो नाय बिदिसिनि लामा होनबाथाय बुंनांला आरो माने हाजिरा लाबाथाय बयलार नांगोन नालाय अमा बेदर मोनाखै बयलार बेदर लानि थ' बिथांखौ आङो सेरसे अर्डार होबाय बयलार जानो होननानै सेरसे अर्डार होबाय एकदम फ्रेस माल थ' बिथाङा गोदानानै आंनो दा बोनथुमना हरसिगोन जाहैबाय आरो थ' बोनबाय बिथाङा आंनाव आरो केस फैसा गैया बेखायनो आङो फनपेजों मारिना होबाय 220 रुपिस थ' नायना लायनो आउट अफ बिटिसि नलबारि डिस्ट्रिक्टनि लामा माने गुवारबो साफाबो ओमफ्राय जोंनि लामाया ओरैबायदि लामाया बिटिसिनि लामाया माबायदि नाय थ' बेबायदि जायो आरो थ' थौबाय थादो ओमफ्राय दहायनि बेदर लानायखौ बिथांमोना न'आव संनो माने हाजिराया बिसिनाव जाफैगोन जाहैबाय बेखायनो आङो माल बुस्थुखौ बोख्लायनानै बिसोरनो होलांसै आरो ओमफ्राय आं आरो थांलायनोसै जायगायाव थ' मोनफैबाय फाइनालि आं जायगायाव बिथांमोना मा मावदों मा मावा नायनि थ' फाइनालि बिथांमोना बेरेफुंजानि दंफांसो हाख्लायगारबाय आरो माने खामानिया दंफांनिखा थ' दंफां हाख्लायखाबाय आरो बै दंफां हाख्लायगोन जायगायाव दाउ गुन्थुलु बाहा दंमोन स' जोङो हाननो थाखाय रेडि खालामो बेखौ हाननो होबाय फारसेथिं नै बिथाङा माबाखौ मा होनना बुङो फानजारि बर' फानजारि बुङो नामा फानजारिखौ बिथाङा रेडि खालामबाय थादो आरो थ' आं नेबाय थादो माला जागोन होननानै थ' फाइनालि जाखांनानै बिथां माथाम दंमोन दै बे माबाया दाउ कुन्टला माथाम दंमोन मार फुरथि नांबाय आरो माने थैदिया नालाय दंफांखौ दानख्लायनायनि सिगां बे गोलैबा जानाय नङामोन थ' जों दानख्लायनानै नै बिथांमोनखौ रोगानो होबाय थ' बिसोरो मोनसे पिस रोगागासिनो दङ गोजान जायो नालाय दंफांखौबो बोनांगो माने गारिया हाबा दंफां गुदियाव लासै बेखायनो बाननांबाय दंफांखौ बिथांमोना गरमजों बाय खस्थ' मोनदों आरो थेवब्लाबो रोगाजोबथारनानै दा गारियाव लडिं होबाय थाबाय जोङो लडिं माने नोङो बेबायदि गरमाव माने बुंनांला आरो बेबायदि मा होनना बुङो अवेटनि मालखौ लानांगौबा नोङो माथा गरम जालांखायो माने खिबुथिं धुङा गलांखागोन आरो गरमाव जुदि बेबायदि खामानि मावनांगौबा थेवबो उपाय गैया मावनो हाग्रासो मावखायो नालाय मावनो हायियाथ' मावखायानोखा थेवबो बिथांमोनखौ मावनो होबाय आरो फाइनालि बे फांसे दंफाङा ट्रेक्टरनि सायाव दैखोजोबनाय थांबाय बेनि उनाव जों आरो मा खालामनो ओमफ्राय बिथांमोनखौ ओंखाम जानाय थिलियाव लासै लिंहरबाय आरो थ' बिथांमोना ओंखाम जानो थाग थियारि खालामबाय आरो नै फारसेथिं नोंसिनाव मा बुङो मोनथिया खिन्थु जोंनाव बेखौ खुवा होनना बुङो आरो खुवायाव बिथांमोना आथिं आखाइ सुबाय सोरबा दुगैगोन सोरबा आथिं आखाइ सुगोन आरो ओंखाम जानायनि सिगां बिसोरनो ओंखामनि सिगां गियान पानि ना मा होनना बुङो बेखौ जौ गिसिखौ बिथांमोना लाबाय आरो थ' नै न'खरनि गिरिया ओंखामखौ खुरनानै रानना होबाय बिथाङा मा आरो ओंखाम उखैबाय खोमा बेदरा गोलैयैनि सिगां दालिजों दांना होग्रोबाय नाथाय आंनिथिं बोरो गैया आंनिथिं होफैयाखै
थाब होफैनायबा गाहाम जागौमोन। फाइनालि मा होफैखो ओंखाम होआखै दं आंनो मा बुस्थु बे लाथा आंनो लाथा होफैबाय आरो बिसोरो लाथाखौनो जाना नायग्रोनोसै नाइस उनावहाय ओंखामखौ होफैबाय आंनो ओंखामजों आरो थाब मोननायबा आं आरो जै गुरु नालाय मालाया गिलास आंना आरो गैया नायबाय थादो बेदर मोनफैयाबा आंबो ओंखामखौ जाया होननानै सानबाय दंमोन बेदरा मोनफैबाय बेदरा मोनफैबाय आरो बिदिनो जासिन नैबे जोंना आसोला दांदो दै खिन्थु गोरानखौ गुबुननिसो मानसिया दांदो बियो ओंखाम जाखांनानै बिथांमोना गारि सावज'बाय गारिखौ स्टार्ट होनो होबाय थांबाय आरो गारिया माल गारैनो होननानै माल गारनाय जायगायाव लासै सफैबाय नायदो दिनै खामानिया आग बारियाखै बायबो थाब आग बारायनायबा गाहाम जागौमोन। ट्रेक्टरनि टेलारनि हाइद्रलिकआबो मोजां नङा दे स्ल' मसनावसो बिथाङा गारदो जाहैबाय आरो लासैनो दंफाङा गोलैदों माने बेलेग ट्रेक्टरमोनबा एसे थाब जागौमोन आरो माने नैबे हाइद्रलिकआ एसे गाज्रिनो समा थांबाय दे इनि स्कुला माने गबाय दा बिसोरखौ गारहोखांनानै आङो न' फारसे थांफिननोसै आरो दिनैनि मिनि ब्लगआ बेखिनियानोसै लोगो मोनबाय थागोन नोंथांमोनखौ स' थेंक इउ।